आसामाव थानाय ट्राइबेलफोरखौ जे दिनै सरकारा सानफा एफा बिथांमोननि मोनथायफोरखौ फोजोबनो नाजागासिनो दं। बे असिलायैनो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकाराबो बिथांमोनजों लोगो लाफानानै ट्राइबेलफोरनि मोनथायखौ खोमानानै होनायाव आरो 6 शिड्युल प्रभिजनखौ गैया खालामनायाव मदद होफागासिनो दङ, खामानि मावफागासिनो दं। दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेखौ नोंथांमोना थोंजोङै आरो गुवारै मिथिनो मोनगोन। स' हेलो एभ्रिवान, वान्स सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। बाथ्राया जाहैबाय गमामायैनो सान्ति सुक्तिया दिनै जोंखौ बर' फिसाफोरखौ लोगोसे ट्राइबेलफोरखौ बेसेबां असान्तियाव दोनदों बेनि रोखा रोखा फोरमान होनो थांगासिनो दं। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअआव थाबाय थाबानो जाबाय जोबजासिम। दिनैनि समाव ट्राइबेलफोरनि जेनाखि राइट्स एन्ड प्रिभिलेजेस, बे राइट्स एन्ड प्रिभिलेजेसफोरखौ बिटिआर सरकारनिफ्राय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गैया खालामगासिनो दं। ट्राइबेलफोरनि मोनथायखौ माखासे स्पेसियेल जायफोर मोनथाय मोनो बेखौ गैया खालामनो थांगासिनो दं आरो बिथांमोना बेखौनो मावगासिनो दं। दा जोंहा जोंनि मर्यादा आरो आन्डार 6 शिड्युल प्रभिजन बादियै जेखिनि मोनथायफोरखौ जोङो इन्जय खालामगासिनो दं बेनिफ्राय जों गोजानाव थानाङोबा आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेबो जे जोंनि मैखोम बर' एरिया, बर' गामियानो दिनै जेनेरेल सिटआव थांनांगौब्ला डेलिमिटेसन ड्राफ्टनि गेजेरजों एमएलए सिटआव बेफोर जोंनि मोनथायखौ आरो मोनथायनिफ्राय जोंखौ डिप्राइभ खालामनाय जादोंना जायाखै रायजो राजाफोर। दा बिनि सायावनो गुवारै आरो थोंजोङै मानगोनां दावराव देख्रेब नार्जारी सारा रोखा रोखा फोरमायलादों। बेखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। खुलुमबाय। आङो गिबियावनो अनजालु इउटिउबारफोरखौ आङो बरायना लांनाय जाबाय। ट्राइबेल बेल्ट ब्लक बेनि सोमोन्दै जोङो गोबां समाव जोङो आन्दलन खालामबोदों, जों सरकारखौ नारसिनबोदों। दा जोङो 2009निफ्रायनो जों बेल्ट ब्लकआव जेसेबां इलिगेल इनक्ल'जार दं बेखौ होखारनांगौ होननानै जोङो दाबि खालामबोदों। मानोना बेयाव रोखा रोखा लिरनाय दंखायो, आसाम लेन्ड रेगुलेसन एक्ट माने 1886नि एमेन्डमेन्ट जानाय 1947आव बेयाव। दा बेबादिब्ला बे 1947आव जानाखि जोंनो गोहो होदों, चेप्टार 10खौ दानानै होदों। बे चेप्टार 10 दानाय समाव ट्राइबेल बेल्टआव जेसेबां इलिगेल हाबनानै दङ बेफोरखौ माने होखारजोबनांगौ बे क्लज दङ, थानो मोना। जे समाव बेल्ट ब्लक दादों बे समनिफ्राय। दा बे हिसाबै जों दिनै नुबाय ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ प्रथम दाजेनदों 1947नि 5 डिसेम्बर। 1947नि 5 डिसेम्बरनिफ्राय जा हाबदों बेखौ जेराव दाजेनदों बेल्ट ब्लक बे जायगायाव बिसोरखौ दोननो मोना, होखारनांगौ। आरो बिनि उनाव माखासे समाव दाबावदों 1986आव दादों, 1985आव दादों, 1996आव दादों। बेफोरबायदि पिरियडिकेलि दानाय जादों। दा बेफोर समाव जायफ्रा हाबनानै थाफैदों बिसोरखौ होखारनांगौ। दा बेखौ जोङो आन्दलन खालामनायनि उनाव जों आरोबाव जों भारत सरकारनोबो जोङो मेम'रेन्डाम हैदों। नरेन्द्र मदिनि अफिसाव जों थांनानै मेम'रेन्डाम हैदों। दा नरेन्द्र मदि अफिसाव 2014आव जोंनो मोनसे लेटार हरदोंमोन जे माने आसाम गभर्नमेन्टखौ इन्सट्राक्सन हरनानै जेसेबां माने ट्राइबेल बेल्ट ब्लक दं बे बेल्ट ब्लकआव हाबना थानाय अना ट्राइबेलफोरखौ नन प्रटेक्टेड क्लासनि मानसि बिसोरखौ होखारजोबनांगौ आरो ट्राइबेलनि हाखौ माने ट्राइबेलफोरनो गथायना होफिननांगौ, बिदि मोनसे अर्डार नरेन्द्र मदिया हरदोंमोन। दा जों बेखौ आसाम गभर्नमेन्टजों गोबां सावरायदों, खिन्थु आसाम गभर्नमेन्टआ ओरैनो खोथा होदों। बे समाव सर्बानन्द सन'वाल चिफ मिनिस्टार थानाय समावबो बिथांमोना जोङो लेटार हरदों जे बेखौ एक्सन लानांगौ होननानै डिसिफोरनोबो बिदिनो हरदोंमोन। खिन्थु बे रोखोम खोब इफेक्टिभ जायाखै, जेबो एक्सन जायाखै। दा थाङै थुङै गभर्नमेन्ट साइडनिफ्राय खुनु जेबो माने बेबस्था लानाय जों मोनाखै जे बे ब्लकनिफ्राय इलिगेल इनक्ल'जारखौ होखारनांगौ होननाय। आरो बिनि उनाव आरोबाव 2019आव माने प्रद्युत बरा होननाय सासे माने सोद्रोमाया ट्राइबेल बेल्टनिफ्राय होखारनांगौ होननानै बे हाइकर्टआव मोनसे केस होदोंमोन, पिएल केस। दा बे पिएल केस होनायनि
रिजाल्टबादि हाइकर्टआबो अर्डार होदों जे बे ब्लकफ्रा जेसेबां इलिगेल खालामनानै दं बेखौ होखारजोबनांगौ होननानै खिन्थु दिनैसिमबो होखारनाय जायाखै दा जोङो जावले जावले जोङो बुंबाय थादों जों अनेकबार लेखा हरबाय जे दिनै बिटिसि एरियायाव 4 लाखसोनि जुख' ट्राइबेलनि हाफोर दङ जेराव एखेबारे इलिगेल भाबैनो हाखौ सेनानै लानानै दङ आरो जि हाखौ सेनानै लादों बे हाफोरा गासिबो पाट्टादारिजोब हा बिगोमा गोनांजोब दा बेफोरो 4 लाखसोनि जख' जागोन आरो बिनि बादिबो माखासे दङ पाट्टादारि नङै माखासे खासाफोर दं गभर्नमेन्ट हाफोर दं ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सिङाव थानाय माने रिभारेल एरियाफोर दङ दा बेफोर एरियाफ्रावबो गोबां बिदिनो इलिगेल भाबै हाबनानै थानाय दं दा बेखौ होखारनांगौ होस्रांनांगौ जों बाथ्राखौ जोङो बुंबाय थादों दाबि खालामबाय थादों जों प्रत्येक जिल्ला माने जिल्ला बेंगिरिफोरनो जों मेम'रेन्डाम होदों खिन्थु जिल्ला बेंगिरिफ्रा जों डिसिखौ सरि बिटिसिखौ माने बुंहरनाय जायो बिटिसिनिफ्रायबो खुनु इनिसियेटिभ लानाय जायाखै जोङो थांनायबादि जादों सरकार हाग्रामा मोननो दैदेननाय सरकार बे समाव जों गोबां माने रायज्लायबाय थादों बिसोरजोंबो बिसोरनो मेम'रेन्डाम होदोंमोन खिन्थु मोनसेल' माबाखौ बिथांमोना जोंनो माने मावनानै होनो थाखाय आवगायदोंमोन बे जाबाय मजाबारि केस बे चिरां डिस्ट्रिक्टनि मजाबारिया जाहैबाय बे माने 1947आव दानाय ट्राइबेल बेल्ट बे सिडली ट्राइबेल बेल्ट 1947नि 5 डिसेम्बर दानाय दा गथे 1947नि 5 डिसेम्बरनि उनाव बे जायगायाव रावबो थानो मोना दा जों नुबाय बे जायगायाव एखेबारे गासिबो माने गामिनि मानसियानो गैलिया गासिबो थांजोब्बाय दस्रा जायगायाव खारनानै थाहैबाय दा गुबुन हारिया बेखौ माने दखल खालामना लाबाय आरो फारसेथिं बे जायगानि मानसिया हानि पाट्टाथ' बिसोरनावसो दंजोबो गासिबो दा गथे बिसोरो हानि जेसेबां खाजोना बोसोरे बोसोरे होबाय थायो खिन्थु बिसोरो मावनानै जायो बे हायाव बिसोरो आवग्रिनानै लायो दा बेबायदि दा बेखायनो जों बेखौ इमिडियेट होखारनांगौ होननानै जोङो बुंबायदोंमोन दा बिटिसिआ होखारनो मोनसे प्रसेस खालामदोंमोन इभेन माने जिल्ला माने मेजिस्ट्रेट डिसिनि आन्दाराव जाखायो चिराङाव दा बेखौ दायथ' लानानै बिथाङाबो माने मोनसे इनकुवारि खालामदोंमोन इनकुवारि खालामनानै बेखौ माने एनक्रचमेन्ट जादों होननानै बिथाङा लिरनो हादों आरो बेनि होखारनाय बेबस्थाया जिहेतु माने पावारा माबानि आखायावसो बिटिसिनि आखायावसो बिटिसिआ बेखौ मावना होनांगौ होननानै बिटिसिआव लिरना हरदों दा बे फाइला गिदिंनानै थाबाय नै गोदान सरकार फैबाय प्रमद बर'नि दा प्रमद बर' सरकारनि समावबो बिथांमोनाबो मावनो मावा दासिमबो जेबो खालामाखै दा बिथांमोनहा ओरैनो माने 5 बोसोर थांबाय बिसोरनि समावबो हाग्रामानि समाव बियो माने 1 बोसोराव बे माने 2019आव बे मोनसे प्रसेसआव फैयोमोन दा बिनि उनाव बोसोरसे थाबाय बिनि समावबो आरो दा माने प्रमद बर' दैदेननाय सरकार समाव फेरेंगानि समाव दा बोसोरबारिनि दिन थांबाय जेबो जायाखिसै दा बिथाङा जोंनो खोथा बायदों माने होखारगोन दा बेखौ फुजा फराजायाव माने शिफ्ट खालामनानै दोननाय जागोन ओरैनो बायदों बिसोर दोनहैफिननाय जागोन थानायनि बेबस्था खालामनाय जागोन बिदि होनदों दा खिन्थु ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जायनाखि रुल्स बे ट्राइबेल बेल्ट रुल्स बादिबाथ' खुनु माने जायखि एनक्ल'जार्स बिसोरखौ दस्रायाव हा नागिरनानै दोनहैफिननाय बिदि आयेन गैया बिसोर जोंनि आलासि नङा बिसोरो जोंनाव आलासि जाना थाफैयाखै बिसोर जोंनि हाखौ सेनानै लाफैदों जोंनि हायाव बिसोरो इलिगेल भाबै सेनानै लाफैनानै बेयावनो आबाद मावदों बिसोरो बेयावनो माने माबाखौ गावनि माने थाखा फैसा खामायनाय गावसिनि जायनाखि जिउ खांनाय बेखौ बिसोर जोंनि हायाव थानानै खालामगासिनो दं दा गथे बिसोरखौ जोङो आलासि बादि बेब'स्था खालामोना बिसोरखौ होखारनांगौसो जों बुंगासिनो दं आरो जुदि होखाराब्ला जुदि दोनहैनो हादोंबा इमिडियेट खालामबाय जों बेखौ खालामबाय जों बेखौ लुबैयो खिन्थु बिसोरो अबेबा दोनहैब्ला खिन्थु बेखौ जों बिसोर बिथांमोनखौ साबधान होखादों जाहाथे बिथांमोनहा खुनु जायगायाव ट्राइबेल एरियायाव दोनहैया माने अबेबा जायगायाव लानानै जेराव ट्राइबेल मानसि गैया आरो जि एरिया ट्राइबेल साबप्लेन नङा ट्राइबेल बेल्ट एरिया नङा बेखौ दोनहै जों बेखौ बुंहैदों दा गथे जों लुबैदों इमिडियेटलि जों बुंहैदों बे ट्राइबेल बेल्टनि इसेबां हा दं बेखौ माने होखारनांगौ आरो दिनै बिटिसिआ जोंनि सरकारा जुदि जोंनि माने गोरिब गुन्द्रानि हाखौ जुदि उद्धार खालामना होआब्ला सोर खालामबावनो आरो हायानो जोंनि जिबन जोंनि भबिष्यतआ हायानो ट्राइबेलनि हायानो ट्राइबेलनि भबिष्यत आरो जोंनि भबिष्यतखौ जुदि जोंनि सरकारा खालामना होआबा सोर खालामफैबावनो जों खालामना लानांगोन दा गथे जों आसा खालामदों दिनै गोबां बर' फिसाफ्रा माने हा हु गैयिनि गोदाव सोराव थानांगासिनो दं गावनि हाखौ दिनै मालायनो हगारबाय गुबुनफ्रा सेनानै लाफैबाय न'आव खारना थाहैबाय जोंनि माने बर' फिसाफ्रा दा दिनै बेखौबो दस्राव थानायखौ माने गभर्नमेन्ट हायाव थादों सरकारि हायाव अबेबा हाग्रा ओनसोल थादों होननानै दिनै होखारो होनब्लालाय बर'फ्रा बथामोन ट्राइबेलफोरखौ गावनि बर' फिसाखौसो गावनि मानसियासो होखारोब्ला दिनै बे बर' जाथिया बहा थांबावनो दिनै बिटिसिखौ मानि थाखाय दादों होनबालाय
बिटिसिखौ दादों बर'फोरनि माने आत्मनिर्भरनि थाखाय, बर'फोरनि माने सर्बांगिन उन्नतिनि थाखाय, बर'फोरनि रैखाथिनि थाखाय बेखौ दानाय जादों। गोबां सेक्रिफाइस खालामनानै गोबां मानसि जिउ गारनानै बे बिटिसिखौ दानाय जादों। दा बिटिसि दानायनि उनाव बिटिसि सरकारा जुदि दिनै गावनि फिसाफोरखौ प्रटेक्सन होनो नागारै गावनि फिसाफोरनि न'आव सावग्रासो जायोब्ला, गावनि फिसाखौ बुसा बुसि खालामग्रा जायोब्ला बे बोरै बर' जाथिनि सरकार जानो हागौलै? दिनै हाग्रा ओनसोलाव थादों, हाग्रा ओनसोलाव सोर थाखो? दा प्रश्न बे हाग्रा ओनसोलाव थानाय, हाग्रा ओनसोलाव माने जायफ्रा दङ बिसोरो लिगेल ना इलिगेल दिनै बेखौ सरकारा नागिरनांगौ दं। दिनै मानो नागिराखै दिनै? नुनो मोनबाय बिथां सारा मा बुंदों आरो बेनि सायाव नोंथांमोना कमेन्ट्स हरनो दाबाव, कमेन्ट्सखौ जरुर लिरनानै हरथार। लोगोसे भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोब्बाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं।